जों मिथिगौ बिटिआरआ जेबो आयेननि अब्लिगेसन गैया। जोंनि बिटिआरआ सिक्स सिडुलाव ना फाइभ सिडुलाव दा बे जेबो गैया। जों ओंखायनो होनदों, जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ। बिटिआरआ मोनसे जेनेरेल काउन्सिलसो। दिनैहाय जोङो प्रेस मिट लानायनि खार'नानो जाहैबाय, डिजिपि दलनिफ्राय मोनसे दाखालि जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों डिसिनो। बेनो जाहैबाय 125 दा एमेन्डमेन्ट मोनसे जोंनाव सोलिगासिनो दं। बे 125 दा एमेन्डमेन्टआ 2019आवनो बे जिनिसखौ माबानाय जादों। जे जाहैबाय नोङो त्रिपुरानि राजा प्रद्युत देब बर्मा बिथांमोननि त्रिपुरानि डिमान्डआव। थारमाने त्रिपुराया ओरैबायदि गाज्रि अबस्थासिममोन सिक्स सिडुला, जे बिथांमोना माने सालायथावथावै बायरानिफ्राय हाबनानै गासैबो बांलादेशिफ्रा हाबजोबनायलाय, दा बिथांमोना गोबाव समनिफ्राय 40 बोसोर डिमान्ड खालामबाय थादोंमोन जे मोनसे जोंनि सिक्स सिडुला रिभिउ जानांगौ, बा नोङो डिलिमिटेसन जाफिननांगौ, बा रेक्टिफिकेसन जानांगौ, सुद्रायफिननांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामबोदोंमोन। दा थिग बे रोखोमै 2019आव बे 125 दा एमेन्डमेन्टखौ भारत सरकारा गनायथि होदों। लोगोसे बियो थांनाय बोसोरनि 2024नि डिसेम्बर मासाव पार्लामेन्टआवहाय, रायजो सभायाव बेखौ डिसकास जाखांबाय, थारमाने रायजो सभायाव पास जाखांबाय। दायो गोदानै भारत सरकारा जे मोनसे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनिफ्राय मोनसे मेम'रेन्डाम बिनायखाय, जोङो दाखालि इउटिअ, इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम, लोगोसे डिजिपि, दुवारान्चल जन परिसंघम ज' मिलायनानै जोङो मोनसे राफोद सुद्रायनानै थांनाय समनि बिटिसिफोरखौ सुद्रायनायनि मोनसे सम मोननायखाय, बिथांमोननि जे डिमान्डआव जोंहाबो सिक्स सिडुल बिटिसि दंखाय, बेहाय प्रजज्य जानायखाय, जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभफोरनिफ्राय बिनायखाय जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। आरो बे मेम'रेन्डामा मोजां आरो जों बुङो जे बे मोनसे बर'फोरनि बा बिटिसिनि जुनै मोनसे गल्डेन चान्स, जे जोंहा मा खमिफोर दंमोन, मा सुद्रायना लानांगौ दंमोन, माबाफोर जे बेफोरखौ जोङो रेक्टिफिकेसन खालामनायनि मोनसे सम मोनबाय आरो मा। मा मा डिमान्ड बेखौ फोरमायनो? बे डिमान्डआ 17 चार्टार अफ डिमान्ड, गासै 17था डिमान्ड दङ। बेखौ फरायना खोन्थाला, गोबाव टाइम लागोन। नोंथांमोननो आङो पर्टेल मिडियाफोरनो हरजोबगोन। मोननैसो। जेन' बेखौ गासै पाब्लिकनो प्रसार खालामना होयो, पाब्लिकफ्रा फरायनो मोनो। दा बाथ्राया जाहैबाय, बे 125 दा एमेन्डमेन्टआ बियो बिटिआर एकर्ड बा बिटिआर साइनजोंहाय फैफानाय नङा, बियो आलादा। न' डाउट, बिटिआरजों लोगोसे 125 दा एमेन्डमेन्टजों लोगोसे 280 आर्टिकेल, जे कनसलिडेटेड फान्ड डाइरेक्ट फाइनेन्सनि, बेखौ बिफानाय जादों एमेन्डमेन्ट खालामनानै। खिन्थु जोङो क्लियार खोथा नोंथांमोनखौ होनो, बे सिक्स सिडुल एलेखानि जुनैल' फाइनेन्स कमिसन आरो नोङो सिक्स सिडुल जे नोङो संबिधान दङ, बिनिसो एमेन्डमेन्ट। दा ओंखायनो जों होनदों जे जोंहा मोनसे मोजां सम, बे समखौहाय जोङो हगारालासे जोङो बेखौ जोङो जेन' जोंनि बिटिसिनि मोजां जायो भबिसतआ, बिनि जुनै जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय, बेवहाय जोङो सालिजारि खालामनानै नायोब्ला नोंथांमोना नुगोन जे थांनाय बाराव मोनसे बिटिआर एग्रिमेन्ट जानानै फैदों। दायो इमप्लिमेन्टेसननि नामाव दायो बिटिआरखौनो संबिधानिक मर्यादा मोननायनि खाथिराव जोंनि गोबां पलिटिकेल दलफोर, नन पलिटिकेल जायफोर अर्गेनाइजेसनफोर दङ, बिथांमोना दिनैनि दिनाव नांगासिनो दङ। दा जों होनदों, बिटिसियानो बाहाल थानांगौ, मानोना बिटिसिया आयेननि मोनसे रैखा खबस दङ। दा ओंखायनो बुंनो थाङोब्ला, बियो जोंनि थामोनथा हारिनि बा गोबाव सम जोरनायनि मोनसे रायजो खुंथाइ खुंलांनो हानायनि मोनसे बिथा। बे बिथाखौ जोङो मालाबाबो खोमाना लानो हाया। दा ओंखायनो जों होनदों जे जुदि दानि समाव खोथाथे खोथा बिटिआरखौनो जुदि संबिधानिक मर्यादा खालामबायब्ला, बा हमना लादो बिटिसिया गैलाब्ला, दा नोंथांमोना सोंनो हागोन बिथांमोननाव, जुदि बिटिसिखौ डिनाउन्स खालामबायबा, बा बिथांमोना होनो बिटिसिनि एनिभार्सारि 10 दा फेब्रुवारिखौ फालिनाया मिनिंलेस, बा बिटिआरसो जाबाय, बिटिआरखौसो जोङो सरकारि भाबै मर्यादा होगोन। थिग আছে, दिनैनि दिनाव बिटिआरानो जाबाय। जुदि बिटिआरा जाबायब्ला नोंथांमोना सों, बा जोंबो सोंदों, सोंगोन जे बिटिआरा बबे आयेननि अब्लिगेसननि सिङाव दङ, बा बिटिआरा। मबे प्रभिजननि आन्दाराव बिटिआर जन्म जाखो बा जागोन? मानोना जों मिथिगौ बिटिआरआ जेबो आयेननि अब्लिगेसन गैया। लोगोसे जुदिअ बिटिआरआ जुदि आयेनगत' भाबै जुदि मर्जादा मोनोब्ला, बेहाय नोंथांमोना सों, जोंनि बिटिआरआ सिक्स सिडुलाव ना फाइभ सिडुलाव? दा बे जेबो गैया। जों ओंखायनो होनदों, जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ। बिटिआरआ मोनसे जेनेरेल काउन्सिलसो, मानोना बेयाव आयेननि जेबो अब्लिगेसन गैया। जेरोखोम दार्जिलिं GTA, Gorkhaland territorial administration, बेहाय ना फिफ्थ सिडुल ना सिक्स सिडुल, जेबो मर्जादा गैया। दा ओंखायनो होनदों जोङो, जायफोरनाखि आदा प्रमद बर'मोन, फेरेंगामोन, गबिन्दमोन, बिटिआरखौ जे मबे संबिधाननि मबे प्रभिजननि आन्दाराव नोंथांमोना दानाय जाखो, बेखौ सों। आरो जों मिथिगौ जेबो गैया, बिटिआरआ मोनसे जेनेरेल काउन्सिलसो। ओंखायनो जों बार बार सिगांनिफ्राय होनबोबाय थादों, जुदि जोङो हसाखै जोङो दिनैनि दिनाव बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै लायोब्ला, बेवहाय नोंथांमोना मर्जादाखौ माबोरै मोनगोन? नैबे जाहैबाय बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएस, मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट। बे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि अनुजायैसो संबिधानाव जायगा मोनगोन। बेवहाय बेसेबां क्लसफोर दङ, बेफोरसो हाबगोन। थिग আছে, बे रोखोमैनो जाबाय। बेहाय बिटिसिनि क्लस नाम्बारफ्रा फैफिनला। जुदि बिटिसिखौ जुदि डिनाउन्स, रिजेक्ट खालामोबायब्ला, केन्सेलेसन खालामबायब्ला, बातिल खालामबायब्ला, जेरोखोम बिएसिनि सानसुमा खुंगुर सारनि एमअएसआ बिटिसिआव हाबाखै, बिटिसिनि एमअएसआबो बिटिआरआव हाबा। बे आलदा आलदा एमअएस। दा जायनि जुनै होनदों जोङो, बिथांमोननि एमअएसआव बबे जायगा, बबे दफायाव लिरनाय दङ जोंनि बिटिआरआ सिक्स सिडुलाव थाफिनगोन, बा बबे दफा बबेयाव लिरनाय दङ जोंनि बिमानि रावा दाइनथि फारियाव थाफिनगोन? बहाय फंसेल' लिरनाय दङ 6.2आव जे जोंनि बिमानि रावा आसामनि एस'सियेट लेंगुवेज जाथोंसै होननानै। आसामनिसो। आसामनिसो। बहाय दाइनथि फारियाव थाफिननायनि खुनु खोथा लिरनाय गैया, बा बहाय नोङो खुनु सिक्स सिडुलाव थाफिननायनि खोथा गैया। होमब्ला मा जागोन? बेलाय मा जानो थांगासिनो दं? बेथ' जेनेरेल काउन्सिलसो। जायनि जुनै जोङो होनदों, जेनेरेल काउन्सिलाव आर्टिकेल 280आ एमेन्डमेन्ट जाया। 280खौ डाइरेक्ट फाइनेन्स कमिसनखौ हरगोन सिक्स सिडुलनोसो, आरो सिक्स सिडुल जेसेबां 10था काउन्सिल दङ, बिथांमोननि जायगायावसो 280 आर्टिकेला एमेन्डमेन्ट जानानै कनसलिडेटेड फान्डनिफ्राय फैगोन। नोंनि बिटिआराव बोरै फैनो? बिटिआराथ' ना सिक्स सिडुलाव दं ना फाइभ सिडुलाव दं, जेबो मेनसन गैया। गैयाब्ला मा जाखो? बियो जेनेरेल काउन्सिल। जायनि जुनै जोङो होनदों, पलिटिक्स गेलेयो, गेलेबाय था, खिन्थु जोंनि थामोनथाखौ मानो फोजोबनो नागिरदों? जोंनि थामोनथाया बे एलेखाजों लोगोसे गासै जाथि हारिनि रैखा खबस। जों बेखौ रावजोंबो कम्प्रमाइस खालामनो हाया। नोंसोर इउपिपिएल खालामो, बिजेपि खालामो, बिपिएफ खालामो, कंग्रेस खालामो, जोंहा बुंनांगौ खोथा गैया। खिन्थु जोंनि थामोनथा मोनखानाय सिक्स सिडुल ट्राइबेलजों लोगोसे बाव 35 लाख जनसंखियानि जे मोनसे रैखा खबस, बेखौ मानो फोजोबनो नागिरदों? दा दिनै जोङो ओंखायनो बुंदों जे रायजो राजाफ्रा गोजावा मारैनो। नोंथांमोना पलिटिकेल लिडारफोराव सोंनानै लाब गैया। जायफोर गोरों गोरा लकेलनि, जायफोर गोरों गोरा प्रफेसर डक्टरेट, बिथांमोनाव सों जे बिथांमोननिफ्राय नोंथांमोना मोजां उत्तरखौ मोनगोन। जोंनि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्जादा मोनोब्ला बिनि पजिसना मा, बिनि स्टेटासा मा? ना बियो फाइभ सिडुलाव थागोन, ना सिक्स सिडुलाव थागोन, ना ओइट सिडुलाव थागोन? बेबादि जेबो लिरनाय गैया। अब्ला बे जेनेरेल काउन्सिल। जेनेरेल काउन्सिल जानायखायनो थांनाय बारनि बाजेटआवबो कार्बि आंलं डिमासाफ्रा बांसिन मोनलांदों। जेनेरेल काउन्सिल जायोब्ला नोंना सिक्स सिडुलनि जे फान्ड फैनांगौ, बे फैला। जेनेरेल भाबै नोङो बियो मोनसे बोसोरखिया माबा मोनसे एमाउन्ट हरनानै बेखौ सालायनायनि बेब'स्थासो बे। खिन्थु नोंने सिक्स सिडुलाव थायोब्ला सिक्स सिडुलनि मथे, जेरखम बिटिसिआव 12% मोननायनि दङ, सालाना फाइनेन्स जे बाजेट हमो, बिनि प्रपरसनेट फान्ड जे बिटिसि डेभेलपमेन्टनि जुनै 12% मोनगोन होननानै बेथ' जेबो लिरनाय गैया। जायनि जुनै जेनेरेल। दा रायजो राजाफ्रा जेनेरेल काउन्सिलाव थानो, आदा प्रमद लाबोनाय काउन्सिलाव थानो, ना हाग्रामा सार लाबोनाय 2003नि सिक्स सिडुलाव थानो, बे रायजो राजाफोरनि सायाव। जोंथ' होनो सिक्स सिडुलखौ नांगौ, खुनु कम्प्रमाइस गैया। जायनि जुनै जोङो गथै एलेखायाव बेखौ लानानै एवारनेस प्रग्राम थांगोन। जे जोंनि काउन्सिला जुदि बिटिआर जायोबा जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ आरो जुदि बिटिसि 2003 थायोब्ला जोंना 125 दा एमेन्डमेन्टआबो बेवहाय प्रजज्य जागोन, मर स्ट्रेंथेन खालामनो हागोन, जेन' रायजो राजाफ्रा बे खोथाखौ मोजाङै बुजियो। जुदि जोङो जेनेरेल काउन्सिलाव थांबायब्ला जोङो भबिसत अन्धकार चिरस्थायनि जुनै आसामनि सिङाव हान्थु खराय खराय जोङो मागिबायनानै जानांगोन, दास दासि बादि जानांगोन। मानोना जेनेरेल काउन्सिलाव जेबो स्टेटास गैया, नोङो ट्राइबेलफोरनि रैखा खबस गैया। बेखौहाय नोङो इमप्लिमेन्टेसन खालामनायानोसै खालामैयानो स्रा। गारखालेण्ड जि माबा जिटिए गुरखालेण्डआ दिनै सिक्स सिडुल मोननो जुनै हाहाकार जानानै दङ। बेथावबोथ' सिक्स सिडुल गैया। दा जोंनो मोनखानाय सिक्स सिडुलखौसो नागारनानै बिटिआरनि मुङै जेनेरेल काउन्सिलखौ फैगौ समाव इमप्लिमेन्टेसननि नामै प्रजज्य खालामखानो नायगासिनो दङ। जायनि जुनै साबधान जादों रायजो राजाफोर, गोरों गोरा रोंगौ रागौ लेखा गोरोंफोर, जायफोरनाखि बिथांमोननि उन उन माने सोलाबायग्रा, खिबु उन उन गिदिंबायग्रा, नोंथांमोननि गियान आरो बुद्धिफ्रा जोबजोब्बाय नामा? बेखौ फराय सों। जोंनि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला सिक्स सिडुलाव थागोन ना फिफ्थ सिडुलाव थागोन? बेबादि जेबो गैया। मानोना बे द्राफ्टिंखौ जों नायजोब्बाय, एमअएस मथनसो जागोन। बेयाव सोदेरनोबो हाला, सोसननोबो हाला। बेवहाय सोदेरनोबो हाया, नोंथाङा दानख'नोबो हाया। बे एमअएस मथन जागोन, जेसेबां क्लस नाम्बार दङ। आरो जोङो दाखालि जोङो प्रमद बर' बिथांखौ मोनसे चेलेन्ज खालामदोंमोन। बुंनो थाङोबा बिथांनि मेम'रेन्डामखौ मानो पाब्लिकलि खालामा? 125 दा एमेन्डमेन्ट बिथाङा जे दिल्लीयाव हारसिं थांनानै हैदों, बेखौ रायजो राजाफोरनो पाब्लिकलि मानो खालामा? जोंनाथ' जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ पाब्लिकनो रानमाबायगासिनो दङ। जोङो मा रोखोम 125 दा एमेन्डमेन्टनि थ्रु जोङो सिक्स सिडुल बिटिसिखौ स्ट्रेंथेन खालामनो नागिरदों। दा ओंखायनो जों होनदों, बे मानसिखौ फोथायजाया। थांनाय बारावबो बिटिआर एग्रिमेन्टनि नामै सोर सोरखौबा नोङो दैदेनगिरिफोरखौ देखायालासे, नायहोआलासे मेगन मोसिबनानै सुहि लादलाबायबाय। आरो मा जोंखौ एबारबो बिथाङा हारसिङैनो सिक्स सिडुलनि एमेन्डमेन्टखौ बा 125नि एमेन्डमेन्टखौ हारसिङै हैनाय गोहोआ बोरै मोनखो? बा हैबाय जेनेबा, बेखौ मानो पाब्लिकलि दिनैसिम मानो खालामदिया? जों ओंखायनो होनदों, प्रमद बर' बिथांखौ बिथांमोननि मेम'रेन्डामाबो पाब्लिकलि खालामनांगौ। जोंनि डिजिपि इउटिअनि मेम'रेन्डाम बा गतै सार्थजनित बिटिसि सिभिल ससाइटिनि जे जों डिमान्ड होदों, बिटिसि जे 125 दा एमेन्डमेन्ट, सिक्स सिडुल एमेन्डमेन्ट, बेखौ जोङो पाब्लिकलि खालामगोन। आरो लोगोसे जाहैबाय, जुदि ओइट सिडुल आरो सिक्स सिडुला थाफिननांगौमोनबा बिथांमोननि एमअएसआव बाव लिरदेरनांगौमोन क्लस नाम्बार जे 2003आव मोनखानाय जोंनि दाइनथि फारियाव हाबनाय बिमानि रावा बिटिआर 2020 27 जानुवारि एग्रिमेन्ट जानायाव थाफिनगोन होननानै। बेथ' लिरनाय गैया। बा बे रोखोमै जोंनि बिथाया 2003आव मोननाय सिक्स सिडुलाव हाबनाय रोखोमै जोंनि बिटिआरआ एखेरा सिक्स सिडुल कनस्टिटिउसननि सिङाव जागोन होननानै लिरनांगौमोन। बेथ' बिथांमोननाव गैया। जायनि जुनै जोङो होनदों, बे एमअएस मथनसो जागोन, बेहाय रावबो सोदेरनोबो हाला, दानख'नोबो हाला। दा ओंखायनो जों होनदों, रायजो राजाफोर, बे रोखोम जुदि एमअएस मथन जायोब्ला जोंनि काउन्सिला बिटिआरनि नामै जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ। जोङो नंखाय खोथा प्रसार खालामनाय नङा। गावबा गाव गियान आरो बुद्धि दङ, बिबेक दङ, बेफोरखौ बोदलानानै नाय, कनस्टिटिउसनखौ नाय। बे द्राफ्टिंआव जोंनि बिटिआरआ सिक्स सिडुलाव थाफिनगोन, बिमानि रावा दाइनथि फारियाव थाफिनगोन होननाय लिरनाय फंसेबो गैया। जायनि जुनै जोङो होनगासिनो दङ, जोंनो 2003नि बिटिसिखौनो नांगौ। लोगोसे जोङो बेखौ आरो गोख्रों खालामगोन। धन्यबाद। आरो आङो मोनसे साबधान बानै होयो, बे जाहैबाय जे जानजि खाफ्रानानै दङ, 4 कौटि 5 कौटि गारनानै जायफोर एमसिएलए इएम जानो थांगासिनो दङ, नोंथांमोना जेनेरेल काउन्सिल जायोब्ला बे जेनेरेल काउन्सिल गोहो गैयै काउन्सिलाव नोंसोरो मा रोखोमै सालायहैगोन? मानोना बेवहाय जेबो लिरनाय गैया। दिनैहाय नोंथांमोना जे जोंना फाइनान्सियेल इयाराव इसेबां फैगोन बा जों इसेबां इउटिलाइजेसन खालामनो हागोन, पाब्लिकफोरनो जोङो जे खोथा होदों बेखौ मावफुंनो हागोन, बे रोखोम जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना मावहैनो हानायनि जेबो लामा गैया। मानोना बे जेनेरेल काउन्सिलाव डिस्टिं भाबै माबा मोनसे इयारलि सालाना इसिबां खरर हरगोन होननाय लिरनाय थायाखै बिथांमोननि एकर्डआव। जायनि जुनै होनदों, जोङो माबा मोनसे आसाम सरखारनि जा हरजायो थफ्ला, हमना लादो नोङो बोसोराव 50 क्रर, हमना लादो नोङो बोसोराव 100 क्रर। बेखौनो रानफ्ले खेफ्ले नोंथांमोना रानलायनानै सालायनांगोन ना नोंथांमोना गावसिनि स्टेटास मेनटेन खालामनो ना गारियाव थाव सोनो ना मिटिं खालामनो। बे जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना गेलेनायनिफ्राय गेलेयैआनो साबसिन।